हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लाना फैलायबाय आरो बे भिडिअआनो जादों आधार कार्डनि गोरोन्थि जानाय जेरै नेम एड्रेस डेट अफ बार्थ मबाइल नम्बर लैंग्वेज इमेल आईडी आरो जेन्डार बेफोर गासै गोरोन्थि जानायखौ माबोरै गावनि मबाइलावनो सोलायना लानो हायो बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय जेन' गोरलैयैनो बुजिनानै गावनि गोरोन्थि जानाय एबा गुबुननि न' खाथिनि न'खरनि गासैनिखौबो नोंथाङा बानायना होनो हागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे खावलायनाय नोंथाङा बे बड' टेक चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब आरो साखाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होलां जेन' आंनि बेफोरबायदि गोदान इम्पोर्टेन्ट भिडिअ फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। दानिया फैदो भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना गुगोल एबा क्रोम ब्राउजाराव थांनो नांगोन दायो आङो क्रोम ब्राउजाराव थांबाय आरो नैबे सार्च बाटनाव बेबायदि सार्च खालामनांगोन नोंथांमोना बेवहाय आधार होनानै सार्च खालामनांगोन दायो आङो सार्च खालामबाय बिनिफ्राय नैबे सिगाङाव नुनाय UIDAI नैबे अपसनावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय बिनिफ्राय नैबे आगदा फारसे गोजौआव थानाय नैबे थिर अपसनाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथाङा बेखौ स्क्रल डाउन खालामनानैहाय नैबे डेस्कटप साइडआवहाय बेखौ क्लिक खालामना होबानो जाबाय अब्लाना बियो कम्पिउटार एबा लैपटपनि समान बियो खामानि मावनो हाबाय। दानिया एसे स्क्रल डाउन खालामलांबानो जाबाय आरो नैबेवहाय बेबायदि मोनसे अपसन दङ आपडेट आधार नोंथाङा बेवहाय आरो गाहायावहाय नायबानो जाबाय नैबेवहाय आपडेट डेमोग्राफिक्स डाटा अनलाइन बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेजआ ओंखारफैबावबाय आरो बेखौ एसे स्क्रल डाउन खालामनानै लाबानो जाबाय आरो नोंथाङा नैबे गोजौआव नुदों नेम डेट अफ बार्थ जेन्डार एड्रेस एन्ड लैंग्वेज अनलाइन नोंथाङा बेयाव नुनाय गासैखौबो चेन्ज खालामना लानो हागोन। दानिया नैबे गाहायाव प्रसिड टु आपडेट आधार बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज ओंखारफैबावबाय नोंथाङा नायनो हागोन आरो नैबे गोजौआव बेबायदि लिरनाय दं आधार आपडेट पर्टेल आपडेट आधार अनलाइन आरो नैबे गाहायावहाय नोंथांनि आधार नाम्बार 12था आधार नाम्बारखौ बाव होनानैहाय नोंथाङा लगइन खालामनो नांगोन। स' बिदिब्ला नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बारखौ बेवहाय टाइप खालामनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे गाहायावहाय केपचा भेरिफिकेसन नैबे केपचाखौ बावहाय एन्टार खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे गाहायाव नायबानो जाबाय सेन्ड OTP होनाय दङ नोंथाङा बेयाव क्लिक खालामना होबानो जाबाय आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जे आधार कार्ड बानायनायाव मोनसे मबाइल नाम्बारखौ होदोंमोन रेजिस्टार मबाइल नाम्बार बेयाव मोनसे OTP थांबाय नोंथाङा नैबेयाव नायनो हागोन वन टाइम पासवार्ड हैज बीन सक्सेसफुली सेन्ड टू योर रेजिस्टार मबाइल नाम्बार होनना बुंदों। दायो आंनि बे रेजिस्टार मबाइल नाम्बारावहाय मोनसे OTP फैबाय बेनिफ्राय बे OTP खौहाय नैबेयावहाय इन्टार OTP होनाय दं नैबेयावहाय क्लिक खालामनानै बे OTP खौ बेवहाय होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे गाहायनि ग्रीन कालारनि लगिनआवहाय क्लिक खालामनानै लगिन खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय बेयाव मोनसे पेज ओंखारफैबावबाय बेबायदि बेनिफ्राय नैबे गाहायाव ग्रीन कालाराव लिरनाय आपडेट डेमोग्राफिक्स डाटा बेयाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर दायो नायबानो जाबाय नैबेयावहाय आपडेट रिक्वेस्ट फर आधार नाम्बार जाय आधार कार्डनि भुलखौ आङो खालामनो नागिरदों बे आधारनि नाम्बारा बेयाव नुजाफैबाय। दानिया बेयाव नायदों नै सेलेक्ट एनी वन अफ द फलोइंग आधार डाटा फिल्ड्स टु आपडेट होनना बुंदों नोंनि आधार कार्डआव माया भुल जानानै दं दायो नोङो माखौहाय चेन्ज खालामनो एबा सोलायनो नागिरदों नोङो नैबे गाहायाव नुनाय अपसनफोरखौहाय जिखुनु मोनसे नोङो माखौ सोलायगोन बेखौ सेलेक्ट खालामनानै लानो थिनदों। दायो नायबानो जाबाय फार्स्टआव दं लैंग्वेज आरो सेकेन्डआव नेम जेन्डार डेट अफ बार्थ एड्रेस मबाइल नाम्बार इमेल बे नुनाय गासैखौबो नोंथाङा चेन्ज खालामनो हागोन नाथाय लैंग्वेजआ दायो जाथ'वा चेन्ज खालामनो हानाय टाइम जायोबा बेवहाय नैबे गाहायनाय बायदि टिक मार्क ओंखारखायो। सेकेन्डआव दं जाहैबाय नेम नाम नोंथाङा नामखौबो सोलायनो हागोन बेवहाय नोंथांमोना नुदों 2 attempts left नोंथांमोना नामखौहाय खेबनैसिम सोलायनो हागोन। नेक्स्टआव दं जेन्डार नाथाय बियो दा सोलायनो हानाय जाथ'वाखै जेब्लानाखि सोलायनो हानाय टाइम फैयो अब्ला नैबेवहाय टिक मार्क एबा राइट सिन देखायखागोन। नेक्स्टआव दं डेट अफ बार्थ नोंथांमोना बेखौ सोलायनो हागोन बेयाव टिक मार्क होनाय दंखायो नै नाथाय नैबेवहाय होनाय दं 1 attempts left होनना बुंदों नोंथांमोना बेखौ खेबसे वान टाइमल' सोलायनो हागोन। नेक्स्टआव दं एड्रेस नोंथांमोना नायनो हागोन बेखौ सोलायनो हागोन नाथाय बेयाव जेबो होनाय गैया नोंथांमोना बेखौ गोसोनि खेबसेनि बारा खेबनैनि बारा नोंथांमोना बेखौ सोलायबाय थानो हागोन। नेक्स्टआव दं मबाइल नाम्बार नाथाय बेयाव टिक मार्क होनाय गैया नोंथांमोना बेखौ दा सोलायनो हाथ'नाय नङा जेब्लानाखि टाइम फैयो नोंथांमोना बेखौबो गोसोनि सोलायनो हागोन। नेक्स्टआव दं इमेल नोंथांमोना इमेलखौबो दायो सोलायनो हाथ'नाय नङा मानोना सोलायनायनि टाइमा फैथ'वाखै। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननो डेट अफ बार्थखौ सोलायनानै खोन्थागोन मानोना बेखौ सोलायनो हायो
दायो बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनानै नैबे गाहायनि ग्रीन कालारनि प्रसिडआव क्लिक खालामना होबानो जाबाय। दायो बेयाव माखासे नटिसफोर होनाय दङ लोगोफोर, नोंथांमोना नायनो हागोन। इउ हेभ सेलेक्टेड डेट अफ बार्थ डाटा फिल्ड टु आपडेट होननानै बुंदों। माखासे एवार्डसफोरबो होनानै दं बेवहाय। बेयाव दं नेमखौहाय लाइफ टाइमाव खेबनै सोलायनो हागोन होननानै बुंदों आरो डेट अफ बार्थखौ लाइफ टाइमाव खेबसेल' आरो जेन्डार दं बेवहाय, जेन्डारखौ लाइफ टाइमाव खेबसेल' सोलायनो हागोन होननानै बुंदों। दानिया नैबे गाहायाव नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर, दा आपडेट चार्ज इज रेस 50 नन रिफान्डेबल होननानै बुंदों। आङो बेखौ खालामनायनि थाखाय 50 रुपिस पे खालामनो नांगोन एबा 50 रां पेमेन्ट खालामनो नांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गासैखौबो फारि फारि खोन्थालांगासिनो दङ। दायो बेखौ बेबायदि स्क्रल डाउन खालामलांदो आरो नैबे गाहायाव नुदों येस आइ एम एवेयर अफ दिस होननानै बुंदों। बेखौ टिक मार्क होदो आरो नैबेवहाय प्रसिड होबानो जाबाय। दानिया बेयाव मोनसे गोदान पेज ओंखारफैबावबाय, नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव नायदो, जाय आधार कार्डनि गोरोन्थिखौ आङो कारेक्ट खालामनो नागिरदों बे आधार कार्डनि नामा बेवहाय एबा नाम्बारा बेयाव ओंखारफैबाय। बेयाव नायदो, नै आङो डेट अफ बार्थखौ चेन्ज खालामनो नागिरदों नालाय कारेन्टलि इन आधार होननानै बुंदों। दायो डेट अफ बार्थआ नैबे जानानै दं आधार कार्डआवहाय। दायो आं बेखौ चेन्ज खालामगोन। बिनिफ्राय एसे स्क्रल डाउन खालामबानो जाबाय आरो नैबेयाव होनाय दङ नै इन्टार दा डिटेल्स होनना बुंदों आरो नैबे गाहायाव इन्टार इयर कारेक्ट डेट अफ बार्थ होनना बुंदों। नोंथाङा जे डेट अफ बार्थखौहाय होनो नागिरदों बबेया कारेक्ट बेखौहाय बावहाय क्लिक खालामनानैहाय होबानो जाबाय। बेवहाय नोंनि मान्थ, मास, ओमफ्राय नैबेयाव थारिखखौ सेलेक्ट खालामदो आरो बेनिफ्राय नैबेयाव 2021 नुनायावहाय क्लिक खालामनानै नोंनि डेट अफ बार्थनि इयारखौहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय। ओरै बेबायदि स्क्रल डाउन खालामनानैहाय बेनिफ्राय नैबे गाहायनि सेट नुनायाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबेवहाय नायनो हागोन अरिजिनेल डेट अफ बार्थ एबा दा सोलायनाय डेट अफ बार्थआ बेवहाय श' जाबाय नै। बिनि उनाव नैबेवहाय नायनो हागोन आपल'ड भेलिड डकुमेन्टस होनना बुङो। नोंथाङा भेरिफिकेसननि थाखाय मोनसे डकुमेन्टस आपल'ड खालामनो नांगोन। बेनिखायनो नोंथाङा नैबे गाहायनि नैबे सेलेक्ट अपसन होनाय दङ नै बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा नायनो हागोन नैबेवहाय SSLC बुक सार्टिफिकेट, पासपर्ट, डेट अफ बार्थ सार्टिफिकेट, डेट अफ बार्थ इस्यु, पेन कार्ड, बेफोरबायदि गोबां डकुमेन्टसफोर दङ। नोंथाङा जिखुनु मोनसे आपल'ड होनो हागोन जेराव डेट अफ बार्थ थायो। दायो आङो नैबे पेन कार्डखौहाय आपल'ड खालामसिगोन, बेनिखायनो आङो बेवहाय सेलेक्ट खालामबाय। बिनि उनावहाय नैबे ग्रीन कालाराव लिरनाय आपल'ड डकुमेन्टस होननाय दङ नै बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नाथाय बेयाव होनाय दङ नै मेक्सिमाम साइज 2 MB, सापर्टेड फर्मेट्स JPEG PNG PDF। नोंनि डकुमेन्टस फट'आ मेक्सिमाम 2 MB ल' जानो नांगोन आरो JPEG PNG PDF फाइल साइजआव जानो नांगोन होननानै बुंदों। फट' एबा डकुमेन्टसनि फाइल थिक खालामनाय JPEG PNG PDF आरो MB थिक खालामनायनि एपखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। दानिया आङो बेखौ नैबे आपल'ड डकुमेन्टसआव क्लिक खालामना होबाय आरो नैबेवहाय नैबे फाइल अपसनाव थांनानैहाय बेखौहाय नैबेयाव नुदों नै गाहायाव आङो अलरेडि खालामनानै लाखाबाय MB आरो नैबेयावहाय फाइल साइजखौहाय PNG आव खालामनानै लाखादों नै पेन कार्ड। नोंथाङा बावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे गोजौआवहाय अपेन नुनाय दं बाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दायो नायदो नै पेन कार्डआ बेवहाय श' जाबाय, नोंथाङा नायनो हागोन। बिनि उनावहाय नैबे गाहायाव ग्रीन कालाराव नैबे प्रिभिउ लिरनाय दङ, बे प्रिभिउआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। नोंथांनि डकुमेन्टसा आपल'ड जानो थाखाय बेवहाय गोबाव टाइम लानो हागौ। नोंथाङा बेखौ जेबो रिफ्रेश खालामनो नाङा। आंनियाबो गोबाव टाइम लादोंमोन, बेखौ आङो काट खालामबाय। बेयाव नायनो हागोन नै प्रिभिउ दा डिटेल्स होनना बुंदों। नोङो दा जेखौ चेन्ज खालामबाय एबा सोलायबाय डेट अफ बार्थ बा मबाइल नाम्बार बा एड्रेस, नोङो जिखुनु मोनसे चेन्ज खालामबाय। नोङो बे चेन्ज खालामनाया नोंनि डकुमेन्टजों थिक जादोंना जायाखै बेखौ बेवहाय नायनो हागोन। जुदि थिक जादोंबा स्क्रल डाउन खालामनानै गाहायावहाय सा दङ नै बे केपचाखौ नै बेवहाय बसायनानै होबानो जाबाय। बिनि उनाव नैबे गाहायाव ग्रीन कालाराव सेन्ड OTP होनाय दङ नै बेवहाय क्लिक खालामनानै होबावबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बारावहाय मोनसे OTP थांबावबाय, नैबेयाव नायनो हागोन वान टाइम पासवार्ड हेज बिन साक्सेसफुलि सेन्ड टु इयर रेजिस्टार्ड मबाइल नाम्बार होननानै बुंदों। दानिया बेखौ गाहायाव स्क्रल डाउन खालामनानै नैबे गाहायाव इन्टार OTP होनाय दङ नै नोंनि मबाइल नाम्बाराव थांनाय OTP खौहाय नैबेयावहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। OTP होखांनायनि उनावहाय नैबे गाहायाव होनाय दङ I hereby confirm that I have read the instruction carefully and the information provided by me to UDI is true and correct। बेखौहाय बेवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय आरो नैबे गाहायाव मेक पेमेन्ट होनाय दङ। नोंथाङा 50 रुपिसनि थाखाय पेमेन्ट खालामनो नांगोन, बेनिखायनो नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनायजों लोगोसे पेमेन्टनि थाखाय मोनसे पेज ओंखारफैबाय, बेयाव नायनो हागोन।
टटेल पेएबल एमाउन्ट 50 होनना बुङो दायो 50 रुपिस पेमेन्ट खालामनो नांसिगोन आरो नैबे गाहायाव होनाय दङ नै पेमेन्ट मेथड्सफोर पेमेन्ट अपसन्सफोर बेवहाय क्रेडिट कार्ड नङाबा डेबिट कार्डजों पेमेन्ट खालामनो हागोन आरो जुदि नेट बेंकिं दङबा नैबे गाहायनि नेट बेंकिंजों खालामनो हागोन दायो आं नेट बेंकिंजों खालामसिगोन बेनिखायनो आङो बेवहाय क्लिक खालामबाय दायो बेवहाय बेंकफोरनि नाम ओंखारफैबाय मा बेंकनिफ्राय आङो फैसाखौहाय पेमेन्ट खालामगोन बिनि बेंकनि नाम ओंखारफैबाय बेवहाय एक्सिस बेंक HDFC बेंक ICICI बेंक स्टेट बेंक बाव गोबां दङ दायो आं स्टेट बेंकजों खालामगोन बेखायनो आंबो क्लिक खालामबाय बिनिफ्राय नैबे गाहायाव प्रसिडआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय बियो प्रसेसिं योर पेमेन्ट बियो प्रसेसिं जाबाय दायो नायनो हागोन SBI नि स्टेट बेंकनि बेवहाय माखासे पेज ओंखारफैबाय दायो आं बेवहाय इउजार नेम पासवार्ड होनानैहाय बेखौ लगइन खालामना होनो नांगोन दायो आङो बेवहाय नेट बेंकिं स्टेट बेंकनि इउजार नेमखौ बेयाव होना होबाय बेनिफ्राय नैबे गाहायाव पासवार्डखौ होना होबाय बेनिफ्राय नैबे गाहायनि लगइनआवहाय क्लिक खालामनानै होबाय दायो नायबानो जाबाय आंनि स्टेट बेंकनि प्रफाइला बेयाव ओंखारफैजोबबाय गासिबो बेखौहाय स्क्रल डाउन खालामनानैहाय गाहायावहाय नैबेयाव पेमेन्ट डिटेल ओंखारफैबाय नायनो हागोन फिस एमाउन्ट 50 रुपिस रिफारेन्स नाम्बार एमाउन्ट इन वार्ड 50 रुपिस अनलि दानिया बेखौ गाहायाव नैबे कनफार्म खालामनानै होबानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय सेम बे पेजआनो ओंखारफैफिनबाय बेवहाय नायनो हागोन कनफार्मेसन होनो थाखाय नैबे गाहायावहाय बेखौ कनफार्म खालामनानै होफिनबानो जाबाय दानिया स्टेट बेंकनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन बेवहाय OTP आ थांबाय नै दायो बे OTP खौहाय बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय बिनि उनावहाय नैबे कनफार्मेसनावहाय एबा कनफार्माव क्लिक खालामनानै होबानो जाबाय दायो नायनो हागोन नै योर पेमेन्ट वाज सक्सेसफुल आंनि पेमेन्टआ सक्सेसफुल जाबाय बेखौ जेबो बेक एबा रिफ्रेश खालामनो नाङा बे गावनो हारसिङैनो रिडाइरेक्ट थांफिनखागोन बेयाव पेमेन्ट सक्सेसफुल देखायबावबाय नै रेस 50 स' लोगोफोर गावनो रिडाइरेक्ट फैफिनबाय नै एक्न'लेजमेन्ट रिसिभ फर SSUP डेमोग्राफिक्स आपडेट ट्रेन्जेक्सन सक्सेसफुल जाबाय नै बिनिफ्राय गाहायाव स्क्रल डाउन खालामनानैहाय नैबे ग्रीन कालाराव मोनसे डाउनलड अपसन नुनाय दङ बेयाव डाउनलडआव क्लिक खालामबानो जाबाय अब्लानो नोङो जे नोंनि नाम एबा एड्रेस मबाइल नाम्बार जिखुनु नोङो माखौ चेन्ज खालामदों बेनि मोनसे एक्न'लेजमेन्ट एबा रिसिप्टआ डाउनलड जागोन बेयाव नायनो हागोन डाउनलड सक्सेसफुली दायो डाउनलड जाबाय बेखौ आं क्लिक खालामनानै खोन्थानोसै नायनो हागोन बेबायदिनो मोनसे स्लिप एक्न'लेजमेन्ट फैगोन एक्न'लेजमेन्ट स्लिप अनलाइन डेमोग्राफिक्स आपडेट नैबेयाव आधार नाम्बार नुजाफैबाय नै आरो नैबेयावहाय URN आपडेट रिकुवेस्ट नाम्बार बेबो नुजाफैबाय नै नायनो हागोन ओमफ्राय नैबेयाव इनभइस नाम्बार फैबाय ओमफ्राय एमाउन्ट फै बेसेबां एमाउन्ट एबा फैसा पे खालामदोंमोन बेनिबो ओंखारफैबाय आरो नैबेयाव डेट अफ पेमेन्ट डेट फैबाय आरो बेवहाय SSU रिकुवेस्ट टाइप बेवहाय माखौ सोलायदोंमोन बेयाव डेट अफ बार्थ बे फैबाय नै आरो गाहायाव आपडेट रिकुवेस्ट डिटेल होनाय दङ नै बेयाव नायनो हागोन एक्जिस्टिं सिगांनि डेट अफ बार्थआ जाहैबाय 1998-04-06 आरो दानि गोदाना जाहैबाय नैबेयाव नै कारेक्ट चेन्ज टु 1998-06-04 बेयो खालि मास आरो थारिख एबा दिनजोंल' उल्टां फाल्टां जादोंमोन बेखौ सोलायबाय दायो नैबे फैसिगोन आरो बेयो नोंथांनि PO एबा पस्ट अफिसाव फैगोन स' आइ हप लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो जेन' बयनोबो बे भिडिअआ हेल्पफुल जानाय बायदि आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो साखाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अलाव खालामना लादो जेन' आंनि बेफोरबायदि गोदान इम्पर्टेन्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथाङा सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल